खुलुमबाय गिबियावनो पिजि निउसाव नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय। गिबि रादाबखौ होनो लादों। बिटिआर गोरोबथानि दफाफोरा मोनसेनि उनाव मोनसे मावफुंनो थांगासिनो दं होनना बुंदों प्रमद बर'आ। भारतीय सान्थ्रि हानजाया मग्ला रायजोआव बेसेन नाङै देहा फाहामथाय होदों। मिरु सरकारा मुंख्लं सानाव हादोरनाङैनो 2 मिनिट सिरि थानानै फालिनो बिथोन होदों। सा भारतआव गुसुआ सोलिबाय थागोन एमडिनि सांग्रांथि। गाहाय मन्थ्रिया फैगौ 30 जानुवारियाव गासिबो दोलोनि जथुम्मा हांख्रायदों सरासनस्रा बाजेटनि सायाव सावरायनो। जलपाइगुरियाव सोमजिनाय लामानि जाब्रबथायाव सा 13 सुबुंफोरनि जिउ खहा, सा 18आ गोब्राबै जोखोम। अमित शाहआ दिल्ली पुलिसखौ बाख्नायदों। दाउ थैग्लुंनाया दासिमबो खमायाखै। दिल्ली, राजस्थानजों लोगोसे गुबुन रायजोफोरावबो रोजा रोजा दाउ थैगासिनो दं। माखासे रायजोफोराव कर'ना भेक्सिनआ आद्रियै गाज्रि जादों। मुलुगनि मिडियाफोरा अस्ट्रेलियानि हेंथायै टेस्ट सिरिज देरहानाय भारतनि हानजाखौ बाख्नायदों। कभिड भेक्सिन बानायग्रा मेडिकेलाव अर नांदों। गोजोन्थों। मोजां रादाब मोननो थाखाय पिजि निउस चेनेलखौ शेयार आरो साबस्क्राइब, लाइक, कमेन्ट, शेयार खालामनो दाबाव।